खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 अक्ट'बर 2023 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन न'खराव गोजोन थासारिखौ मोननो हागोन जेरावबो जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो अनलायनाया बांगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो अनसायजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन समाजाव मान मोनगोन गोबां बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खरावबो अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन अब्लाबो नाथाय थार लोगोनि आंखाल जानोबो हागौ सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खरावबो दिनै अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा जाफुंनाय नङा गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ आरो नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ गोबां मोजां खाबुफ्रा दिनै आखाइनिफ्राय बारग'लांफिननोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ अब्लाबो नाथाय बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। समाजाव लोगो लेवानि आंखाल जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा हान्थिब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोदान थांखि लानो रोंनाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। मावनो लानाय खामानियाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो मोजाङै थानो हागौ। बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। नेगेटिभ साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव एना एनिबो फैनो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।